बेरायग्राफोर जायो न' मिथिलाया न'खौ मिथिया आसरितนี่แหละอีกใส่ลงด้วยนะไม่ได้ फैफिनाखै लोगोफोर खानानै नायदों बैग्रि जानो फैदों नै नै बैग्रि गोथाव जाहैनोसै बैग्रि नायबे बैग्रि नासो ए एसे लाखाबाय नै नङा बेनो नै गोथांलाय नै थांजेनबाय गाइस मोना 응알라이 흘다냐 에이 무슨 빈다 노안내든 네 문피바이 노안다이 라이라이니 니콜라 파나고 더 말해 बेंटलनि बैग्रि इयो ओइ नै मोजां नायनानै जायाला नै सागोनबो सिख्लाफोरखौबो खान मोजां नायनानै लाखा बैग्रि खाना जा जोंनिया वाव बैग्रि सिलनायखौ दे मेरला गोलैदों नै बैग्रि खाग्राया सुरानि आथिं खाथियाव गोलैख्लायदों जाबायना लोगो नै जाबाय हरैनो लेथ्रा खानाय बिथांजोआ लोगोफोर बैग्रि खादों नै दैलामबारि मेलासो गोबां खानायमोन आं एसेल' खानांगौ ने दे खनबावदो नै ओइ सिला गबायना नोंना गेसावबो थायो दाबायदि ने एसे एनै गेसावबो जासै खनगासै नै लोगोफोर बिदिसो गायनांगौ माबाखौ मा होनोमोनलाय बेखौ मेंग' बिफांखौ नो खन नै देखायबाय नै oke salah này bisa mày cũng cày lấy đâm này là còn bisa lay gãy được bia lay nữa cả à là shipra này bisa chán nữa mình xin này nè ok bẹ